हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ मोनसे बिग आपडेट लोगोफोर ग्रेड 4 एग्जामाव जायफ्रा डिग्री फार्स्ट नोंथांमोना एग्जाम होदों जानांगौ आरो नोंथांमोना बे जबखौ मोनगोन ना मोना बा नोंथांमोना सिलेक्शन प्रसेसआव साख्रि मोनगोन ना मोना बेनि सायाव डिसकास खालामगोन मानोना गोबां कमेन्ट्स फैदों जे डिग्री फार्स्टफोराबो एग्जाम होदों होननानै दा बोरै होदों आरो बोरै एप्लाइ खालामदों देन बेनि सायाव डिसकास खालामगोन देन नोंथांमोनाबो कमेन्ट्सखौ खालामनो हागोन जायफ्रा डिग्री फार्स्ट नोंथांमोना बेयाव एग्जाम लिरदों नामा होननानै दा जायखिजाया जों गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल नटिफिकेसन नायगोन आरो बे बाथ्राया आं बुंनाय नङा जे मोना होननानै नाथाय जों अफिशियेल नटिफिकेसनखौसो नायगोन बेनि गेजेरजोंसो जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा जायखिजाया नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बेनो जाबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर जों फैबा फाइनालि अफिशियेल साइडआव बेनो जाबाय सेबा दा सेबायाव फैनानै जों ग्रेड 4 नि एडमिट कार्डआव स' नोंथांमोना क्लिक खालामदो मानोना जों बेयावसो मोनगोन अफिशियेल नटिफिकेसन दा बेखायनो बेयाव लडिं जाबाय देन एसे गायाव फैदो नोंथांमोना एसे गायाव फैनानै जों मा मोनगोन बे जाबाय नोंथांमोननि डाउनल'डआव क्लिक खालामदो मोनसे डाउनल'ड रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्ट दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो जेब्ला क्लिक खालामगोन नोंथांमोननि गासैबो अफिशियेल नटिफिकेसना बेयाव डाउनल'ड जागोन आरो नोंथाङा फारि फारि बेयाव नायनानै लानो हागोन दा जोङो बेयाव डाउनल'ड एगेइनाव क्लिक खालामबाय मानोना दंखायोमोन नालाय बेखायनो खनसे ओंखारबावबाय देन जोङो नायनोसै फैदो माबादि डिटेल्स दङ बेसेबां पस्टआव दङमोन दाथ' लोगोफोर भेकेन्सिया बारायबाय दा जोबोद चान्स दङ आरो कुइसना एसेबां हार्ड फैयाखै दा बेखायनो काट अफआ एसेबांबो गोजौ थांगोन एबा थाङा बेनि सायाव कनफिउस जादों दा जायखिजाया स' नोंथांमोना जायफ्रा 80+ मोननाय दङ स' नोंथांमोननि थाखाय सेफ जनाव थागोन बादिखौ मोनदों आरो बे नङा जे आं बुंनाय बादि जागोन बे नङा बेनि खमबो थांनो हागौ आरो बाराबो थांनो हागौ बेखौ जेब्ला रिजाल्ट होयो अब्लासो नोंथांमोना मिथिसिगोन देन बेनिफ्राय बेयाव माखासे दंखायो गाइडलाइन्स क्वालिफिकेसनाव नायदो नोंथांमोना देन बेयाव ओरैबायदि बुंदों क्वालिफिकेसनावहाय खायसे 8 पास दङ बेनिफ्राय HSLG पास दङ केटेगरि 1 एन्ड 2 आवहाय दा 2 जों नायोब्ला ओरैबायदि मोनदों HSLC एबा 10 पासनि जब बियो आरो बेयाव बुंदों मेक्सिमाम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लिरनाय दंखायो राइट साइड खनायाव बेनो जाबाय HS पास स' जायफ्रा HS पास बिसिमल' बेयाव एप्लाइ खालामनांगौमोन आरो बेयाव बुंखादों गाइडलाइन्सआ जे नोंथांमोननियाहाय अनलि ग्रेड 4 लेभेलाव 8 पासनिफ्राय HS पासआल' बे पस्टआव इलिजिबोल जागोन एप्लाइ खालामनांगोन होनना लिरनाय दंखायो डेट मिन्स जायफ्रा ग्रेजुवेट स' नोंथांमोना बेयाव इलिजिबोल जानाय नङा मानोना नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआवहाय डिग्री पास थाखायो अब्ला नोंथांमोनखौ जेब्ला सिलेक्शन प्रसेस खालामगोन अब्ला मिथिगोन आरो बे गाइडलाइन्सजोंसो थांगोन सिलेक्शन प्रसेसआ थ' नोंथांमोननि जेबो खालामनो हानाय नङा जायफ्रा डिग्री पास स' नोंथांमोना एग्जाम लिरदोंमोनब्लाबो दा बेयाव बुंखादों कि जायफ्रा 8 पासनिफ्राय HS पासल' स' नोंथांमोनाल' बेयाव इलिजिबोल जागोन होननानै आरो जायफ्रा HS पासनि बारा दङ एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव स' नोंथांमोना बेयाव इलिजिबोल जानायखौ नुनो मोनाखै मानोना बेयाव गाइडलाइन्सआ लिरखादों बेयाव लोगोफोर shall not be eligible to apply ओंखारदों स' नोंथांमोना बेयाव जायफ्रानोखि बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायफ्रा HS पास नोंथांमोना मोननैबो साइडआव इलिजिबोल जादों बेनो जाबाय ग्रेड 4 आव आरो लोगोसे ग्रेड 3 लेभेलाव आरो बेनो जाबाय 10 पास लेभेलाव बेनिफ्राय HS पास लेभेलाव नोंथांमोना इलिजिबोल जानानै एग्जामखौ होदों एबा होनो मोनगोन दा जायखिजाया लोगोफोर जेब्ला अफिशियेल नटिफिकेसन फैबावो स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोगोन आरो जायफोरा ड्राइभार पस्टआव एग्जाम नेगासिनो दङ स' नोंथांमोननि एग्जामा 11 सेप्तेम्बराव जागोन आरो नोंथांमोना दा बावैनो एडमिट कार्ड डाउनल'ड खालामनो हानायनि अपसनखौ मोननाय जासिगोन स' बेनिसिम लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बेफोरबादि जबनि आपडेट मोननो